हेलो फ्रेंड्स बरायबाय बडो जब इनफो ऑफिशियल यूट्यूब चैनलाव गोदान साख्रि ग्रुप डी आरआरबी एप्लाइ डेट बिनि सायाव नायदो आरो क्वालिफिकेशन 10 पास आईटीआई नांगौ नामा अनलाइन एप्लाइ डेट हौवा हिन्जाव गासैबो एप्लाइ खालामनो हागोन पोस्टआ जोबोर बुरजा बीटीसी आरो आसामाव पोस्टिं मोनगोन बिनिसो गुवारै सावरायगोन बिनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायजोब जाय नोंथांमोना चैनलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोननो हायो। दायो जों फैबाय आरआरबी अफिशियल वेबसाइटआव दा रेलवे डिपार्टमेन्टआव गोदान साख्रि फैदों बिनि गेजेराव सबसे फिसासिन पोस्टआ जाबाय ग्रुप डी दायो ग्रुप डी फैदों आरो लोगोसे ग्रुप डी नि एग्जामा सोलिगासिनो दङ सेकेन्ड पेजआव जागोन जायफ्रा दाखालि फार्स्ट पेजआव मोनाखै दा जायफ्रानोखि एनटीपीसी ग्रेजुवेट लेभेलाव एग्जाम नोंथांमोना होगोन गोदान पोस्ट दाखालि एप्लाइ जानाया दा बिनि एग्जाम डेट एग्जाम सिटि ओंखारबाय नोंथांमोना बेखौ चेक खालामदो लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव दा नोंथांमोना लारि आरआरबीआव गोबांथार माने एग्जाम होनो मोनगासिनो दङ दा बेवहाय लगिन खालामनांगोन नोंथांमोननि आईडीखौ होनानै बार्थडेखौ होनानै केपसा कोडखौ होनानै लगिन खालामबानो नोंनि एग्जाम सिटिखौ नायनो हागोन आरो एग्जाम सिटिखौ 10 डेजनि सिगांल' नुगोन आरो एडमिटखौ एग्जाम डेटनि सानब्रै सिगांल' नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन बे जाबाय डिग्री लेभेलनि दानिया गोदान भेकेन्सि बेनो जाबाय ग्रुप डी जायनोखि डिग्री कमप्लिट खालामाखै थ' एबा खालामबाय नोंथांमोना ग्रुप डी पोस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन दानिया जों पोस्टखौ नायनोसै दानिया जों मोनबाय बेनो जाबाय मोनसे सर्ट नटिस पेपाराव होग्रोदों दा बाव नायोब्ला बेनि अनलाइन डेटआ जागायसिगोन बेनो जाबाय नोंथांमोना 21 जानुवारि जानाय लोगो आरो लास्ट डेटआ 20 फेब्रुवारि 2026 सेलारिया इनिशियेलि 18,000 नाथाय जेब्ला साख्रिया जइन जायो अब्ला 35,000 नि खाथियाव मोनगोन बेनो जाबाय ग्रुप डी हिसाबै आप टु 70-60,000 बारा मोनगोन जेब्ला नोंथांमोना मावलांबाय थायो बैसोआ 18 निफ्राय 33 इयार्स नाथाय जोंनि एजआ 38 इयार्ससिम नोंथांमोना बे पोस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन पोस्टआ ओरैनोथ' इनिशियेलि 22,000 एप्रक्सिमेटलि होदों नाथाय पोस्टआ बारायबावगोन नोंथांमोना बेखिनि पोस्टखौ मोनदों जे गासै अल इन्डिया 22,000 भेकेन्सि दङ बेनि गेजेराव नर्थ ईस्टनि थाखाय एक्सट्रा पोस्ट फैगोन आरो बेयावनो हाबगोन आरो जेनेबा देन बेनिफ्राय पस्टिंआ नर्थ ईस्ट आसाम आरो बीटीसी आवबो नोंथांमोना मोनगोन मानोना सेन्ट्रेल साख्रि नालाय नर्थ ईस्ट थाखायो बेखायनो बीटीसी आबो नर्थ ईस्टनि आन्डाराव हाबगोन आरो पस्टिंखौ नोंथांमोना मोनगोन आरो बेनो जाबाय ग्रुप डी हिसाबै दा बेयाव आधार कार्ड नांथारगोन कम्पालसरि आधार कार्ड नांगोन बेनिफ्राय मेल आईडीखौ नांथारगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि एप्लाइ खालामनाया गुवाहाटी जोनावसो खालामनांगोन आरआरबीआव अफिशियल वेबसाइट दंखायो लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव चेक खालामना दाबाव दानिया बिनि फरायनाया बेसेबां नांगौ दाखालि जायफ्रा एप्लाइ खालामदों एग्जाम होदों मिन्थिखायो अनलि 10 पास जाबानो बे पोस्टआव खालामनो हायो आईटीआई दंबाबो हायो आईटीआई गैयाबाबो हायो जायखिजाया 10 पास जाबानो नोंथाङा एप्लाइखौ खालामनो हागोन हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एप्लाइ खालामनो हागोन एग्जाम फिसा 250 पेमेन्टखौ अनलाइन खालामनांगोन आरो बिनि एग्जामा नोंथांमोना सीबीटी जागोन एबा अनलाइन एग्जाम जागोन बेनिफ्राय फिजिकेल टेस्ट दङ नोंथांमोना बेबादिनो ससे माने थाबायनांगौ आरो अजन माने लानानै माने ग्रुप डी हिसाबै खामानि मावग्रा नालाय बेखायनो बावहाय जेरै हमना ला ट्रेकमेन थागोन पइन्ट्समेन एबा गेटमेन थागोन एबा गुबुन पियन थागोन गोबां रोखोमनि मोजां पोस्टआ बे आरआरबी ग्रुप डी आव थायो दा बिनि फुल अफिशियल नटिसआ थाबैनो रिलिज खालामसिगोन अफिशियल वेबसाइटआव दायो फैथ'वाखै जेब्ला फैयो नोंथांमोना बड' जब इनफो यूट्यूब चैनलाव मोननो हागोन दा बेनो आरो 10 पास जादों एबा 12 पास जादों बा डिग्री पास जादों जायखिजाया बैसोआ 18 निफ्राय 38 इयार्ससिम जोंनि एसटी खथायाव मोननो हागोन बेखायनो नेक्स्टआव जेब्ला फुल अफिशियल नटिस फैयो नोंथांमोना नैबे बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चैनलाव नोंथांमोना मोनबावगोन।